हाय लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो आं नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो फैदों जे उदालगुरि बर' फरायसा आफादा दिनै जायफोर बिथांमोना बिटिआर सक्ति जे जोंहा थार्ड बड' एकर्ड बे एकर्डआव बाहागो लाहैदोंमोन एबा जायफोर बिथांमोना बै थार्ड बड' एकर्डआवहाय जायफोर बिथांमोना सिगनेचार होदोंमोन बिथांमोनखौ नैबे समावहाय बरायनाय हाबाफारि लादों। डेमक्रेसि जे स्टेडियाम फुटबल स्टेडियाम बे स्टेडियामावहाय बरायनाय हाबाफारिखौ लादों। उदालगुरि बर' स्टुडेन्ट एबा उदालगुरि बर' फरायसा आफादा नैबे समाव बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बेयो जानो थांगासिनो दङ जे जोंनि डेमक्रेसिनि जि स्टेडियाम फुटबल स्टेडियाम बे स्टेडियामावहाय जानो थांगासिनो दङ आरो आं नैबे समावहाय बेवहाय दंफैयो आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे बोरैहाय उदालगुरि बर' फरायसा आफादा बोरैहाय बे हाबाफारिखौ थाम-थिम खालामनाय जादों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। लोगोसे बयखौबो अनसायहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो नैबे समाव आं नुगासिनो दङ जोंहा बेवहाय गासैबो जायफोर बिथांमोना जोंनि जे थार्ड बड' एकर्ड बे बड' एकर्डआव जायफोर बिथांमोना बाहागो लानानै सिगनेचार होदोंमोन बिथांमोनखौ नैबे समावहाय रेलिजों बरायनानै लाबोनाय जादों आरो नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ बेहाय रेलि सोलिगासिनो दङ आरो बिथांमोना नैबे समावहाय जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियावहाय बाहागो लाफैगोन। स' नायबाय था लोगोफोर। बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफानो हानाय आलासि बिथांमोनखौ जोंगिरि बिटिआर बिथांखौ सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लाखिनो खावलायबाय आरो जोंनि बाथ्रा आर'नाइजों बरायनायखौ लानानै खावलायबाय। थेंक इउ। आर'नाइजों बरायनायखौ लानानै खावलायबाय। थेंक इउ। थामथियाव सिनायथि होनो बिथांखौबो दसे सम गसंना गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय।
बिनिनो भकतपारा ओनसोलनि कमिटि एबसु मोनसे साइडनिफ्राय सानजानिफ्राय बरायग्राफ्रा फैगोन सोनाबहा जाहाथे ओंखारलाङो कालाइगाव ओनसोलनि कमिटि एबसु दल संगठन बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय खावलायनो नागिरदों सानजाहानिफ्राय जाहाथे बरायग्राफ्रा फैयो आरो बरायखांनानै सोनाबहा जाहाथे ओंखारलाङो गिबियावनो भेलगाव डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL निफ्राय बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय भेलगाव डिस्ट्रिक्ट UPPL निफ्राय बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिनि उनाव मोदैबोरी ब्लक UPPL निफ्राय जोङो जायखौ मुं गाबज्रिदों बिथांमोनासो जाहाथे बरायनाय फैयो बारा होंगो दोंगो खालामनाङा बयबो बरायनो सुबिदाखौ मोनगोन भेलगाव ब्लक कमिटि UPPL बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिनि उनाव डिमाकुसि प्राइमारि बड' साहित्य सभा थागथियारि जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय डिमाकुसि प्राइमारि बड' साहित्य सभा डिमाकुसि प्राइमारि बड' साहित्य सभा बयबो बरायनो मोनगोन डिसिप्लिनखौ लाखिनानै जाहाथे एसे सिरिबाङै बयबो बरायलायगोन खावलायनानै दोनबाय आरो बयबो जाहाथे आखाइ खबो डिमाकुसि ओनसोल कमिटि आगसु साहु श्रीमद सगुन मंच शेखर चौधरी बिथांमोना हाई सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फोरोंगिरि बिथांमोना অল BTC শিডিউল কাষ্ট ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন সম্বোধনা কৰিছে চেণ্ট্ৰেল কমিটি আৰু ডিমাকুসি আঞ্চলিক কমিটিৰ তৰফৰ পৰা सार BTR सुक्तियाथ' जालांबाय थांनाय 27 तारिखआव सार बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया गोबां माने कुइसन खालामदों बा BTR नि जि खोना दफा दङ बेखौ फरायनो मोनाखै बा BTR आव जेबो गैया बेखौ माखासे सोंथि खालामगासिनो बेखौ मा BTR सुक्तियाव मा दं बेखौ मिथिनो मोनाखै होनना बुंदोंबा बिथांनि गोरोन्थि बे रावनिबो गोरोन्थि नङा खारन सुक्ति खालामनायनि सिगाङाव बिथाङाथ' नायनो मोनदों एक घन्टायानो जा बा 2 घन्टायानो जा सिगाङावथ' बिथाङा नायनो मोनदों आरो नायनानै फरायनानै गावनि सेटिसफेक्टरि नङाबाथ' बिथाङा सहि होनना आपत्ति खालामनांगोन जे बेखौ आं गनाया आं साखि जानो हाया होनना बुंनांगोन खिन्थु नायालाफानो जुदि सहि होदोंबा बे बिथांनि गोरोन्थि बिनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा गावनो दायनिगिरि ओमफ्राय BTR आव जेबो गैया दाय बाथ्राखौ बिथाङा आसलते माखौ लानो बुंखो जों बुजिनो हायाखै BTR आव मोनसे सेपारेट स्टेटआव जिखिनि मोनथाय गैया जिखिनि सुबिदा गैया बे गासिबो दंजोबो आसलते BTR आ मोनसे 6 सिडिउल काउन्सिलसो दिनै 6 सिडिउल काउन्सिलबाबो दिनै मेघालय अरुणाचल मिजोराम त्रिपुरा मणिपुराव जिफोर जौगानायनि जिथु गुदि बिथा इनफ्रास्ट्राक्चार बेफोराव गैया बे गासैखौबो खिन्थु जों माबायाव BTR आव मोनदों बेनिखायनो बेयाव जेबो गैया होनना बुंनाया एक्सुवेलि अर्थहीन जों दा सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोनथाय मोनदों बेखौ हाग्रामा महिलारिया BTC नि चिफ हिसाबै 50 बोसोर राजत्व खालामबाबो लाबोनो हानाय नङामोन बेनिखायनो बिथाङा जेबो गैया होनना बुंनाया बे गावनि दुर्बलताखौ गावनि फेलें थांनाय 17 इयार्स BTC नि सासनाव मावफुंनो हायै गावनि फेलेंखौसो दोनखोमानो थाखाय बुंथिंबाय थादों आरो गावजों जे रायजो राजाफ्रा गैलिया बेवहाय खर' गरम जानानै मा बुंगोन मा बुङा बकिबाय थादों जिहेतु सार BTC इलेक्सना जानो थांगासिनो दङ बेयाव NDP मोनब्रै ग्रुपनिफ्राय मा डिसिसन लानाय जों ओरैनो मोनब्रै NDP ग्रुपनिफ्राय ज' जालायनानै खामानि मावनो हायो ना बेखौ सिन्था खालामबाय थादों दा नायनायनो माबायदि जायो ओरैनो जों NDP हिसाबै ज' जानायनि खोथाखौ मोनदों इलेक्सनाव मा धरननि रल लाहैमारगोन बेखौ दासिमहालागै कनक्रिट डिसिसन लानाय जाथ'वाखै आरो हयथ' सानसे साननैनि उनाव जों माबादों आरो जेसेबां हायो जों पजिटिभ जिबायदि डिसिसन लायोबा बर' जातिनि मोजां थाखाय जायो बेबायदि लाइनजों सिन्था खालामदों दा हायो हाया नायबावनो साननैसोनि उनाव बे पिक्सारा क्लियार जागोन
बिजेपिजों एलायन्स जानायनि सम्भावना दङ नामा? बेखौथ' जों दा बुंनो हाया जे ओरैनो दा जों मिथिनायाव बिजेपिया 2001 हालागै BPF जों मोनसे बुजाबुजि दं बेनिखायनो BPF खौ गारनानै जोंजों बा गुबुन सोरजोंबा बुजाबुजि जानायखौ जों सानथ' हाया बेनिखायनो बे ओरैनो किसुमान सिन्था खालामनो हागौ खिन्थु बेसेबांखिनि बास्तब जागोन बे समाजनि सारा BTC इलेक्सनाव जिहेतु इलेक्सन गेलेगोन आरो सारा मा आफादनि जानानै बा मा दोलोनि जानानै गेलेनो सानदों? इलेक्सन गेलेनाय गेलेया अबसे रायजो राजाफोरनि नारसिननायसो जागोन आं गेलेनो होनबाबो जानाय नङा गेलेया होनबाबो जानाय नङा बेनिखायनो दा नायबावनायनो साननैसोनि बारहावाखौ माबायदि रायजोफ्रा जुदि गेलेनांगौ होनना बुङा गेलेनोसै आरो गेलेनाङा होननाबा सिगाङाव जेरै दं बिदिनो थागोन थेंक इउ सार सार दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ जिहेतु बरायनाय हाबाफारि लादों सिगनेटारफोरखौ बेखौ लानानै सार उदालगुरि जिल्लानि मानसिफोर रायजो राजाफोरनो मा मेसेज सानदों? दिनै डिमाकुसियाव भेरगाव साब डिभिजननि रायजो राजाफोरखौ लानानै जि बरायनाय हाबाफारि लादों बेवहाय जों बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफ्रा जोंनो अननाय होदों आरो जों रायजो राजाफोरनो साबायखर बावनो फैदों मानोना बे गोलाव सम जि बड'लेण्ड सोमावसारनाय जायनि गेजेरजों BSc मोनबाय BTC मोनबाय आरो दिनै BTR मोनबाय बेवहाय रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' खालामदों गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनानै गारि हमनानै राजा लामायाव थांदों रेल लामायाव थांदों NDBआ सोमावसारनायाव पुलिस मिलिटारि हाबफैदों बै समावबो बिथांमोनखौ एसे खोमाना दोनदों जोंनि BLTफोरखौबो बिथांमोना एसे खोमाना दोनदोंमोन बिसोरनि जिउफोरखौ बासायदोंमोन दा बे रायजो राजानि थाखायनो रायजो राजानि मदद रायजो राजानि नाजानाय रायजो राजानि बाहागो लानायजोंनो बे सोमावसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसार महर मोनदों दा बेनिखायनो जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि बिसेसके भेरगाव साब डिभिजननि रायजो राजाफोरनो जोङो साबायखर बावनो फैदों बिथांमोननो जोङो साबायखर बावगोन आरो इयुननि समाव जोंनि आद्रा थानाय जेफोर हाबाफारिफोर सोमावसारनायखौनो होन बा हारि दानायखौनो होन सोलोंथाइ जौगानायखौनो होन गासैबो हाबाफारिफ्राव जों ज' ज'यै आवगायलांनांगोन रायजो राजाफोरनियाव गोबां जेंना दङ गोबां जेंनानि मोगा मोगि जानानै जोंनि बर' सुबुंफ्रा जिउ खांनानै दङ बियो माने सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थिल' नङा बिनि बादैबो सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां जेंनानि मोगा मोगि जानानै दङ बै जेंनाफोरखौ जोङो लासै लासैनो सुस्रांनो लामा लानांगोन दा बेनिखायनो आङो खावलायगोन जे रायजो राजाफोरनि जि जुजिनाय खस्थ' खालामनाय बे ओरैनो थाङाखै बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय बायदिनो मोनसे गेरेमसा हारि थानो थाखाय बयबो जानजि खाफ्रायो आरो जोङो बयबो खौसे जानानै जोंनि बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा हारि दानांगोन आरो बेनि थाखायनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय गेना गोरोन्थिफोर जौ जुवा बायदि गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनानै साफ्रोमबो बर' फिसायानो जाहाथे गोग्गो जायो गोख्रों जायो आरो जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नों दा नागार आं दा नागार समाजखौ जौगालांनो हायो बेनि थाखाय जानजि खाफ्रानो थाखाय आङो बयखौबो खावलायगोन BTR सुक्तिखौ लानानै BTCनि जे हाग्रामा महिलारजों लोगोसे बिथांमोननि EMCL बिथांमोना गोबां सोंथि खालामदों बे BTRआव जेबो गैया आरो बर'नि अनगायै गुबुन गुबुन हारिफोरखौ जि दानख'नाय बे दानख'नाया मोजां जायाखै ना माखासे सोंथि सोंगासिनो बिथांमोना हारिखौ लानानै जेबो सिरियास साना दा बेनिखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंदों मानो BTR सुक्तियाव जेबो गैया जानो बेखौथ' होमबा बिथांमोना लेखा रोङासो होननांगोन जोङो जुदि फरायाखैनो खोमा बिसोरो नोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायनि उनाव जेबो गैया होनोबा NIT मोननायनि उनाव जेबो गैया होनोबा NDBआ दिनै गोलाव सम सोमावसारनानै गावथारजानानै खास्रि बिस्रि थासारियाव थानांनानै दिनै न'आव फैनो हानाय अबस्था जाबायब्ला बे गोरोबथाया मानो जेबो गैया जानो दिनै SPDCखौ जोंनि गोसो बायदियै ट्रेन्सफार पस्टिं खालामनो हानाय जाबायब्ला DCखौ जोंनि खामानियाव बाहायनो हानाय जाबायब्ला बे गोरोबथाजोंनो बर' कसारि काउन्सिलबो जाबायब्ला कार्बि आंलंनि जेंनायाबो जोबोबा बेवहाय माने मिरुनिफ्राय थोंजों राङारि अनसुंथाया फैनायनि लामाया गेवबायब्ला बे गोरोबथाया मानो जेबो जाया जानो बिथांमोना दिनै जास्ट बुंनांगौखायल' बुंदों बेनो मोजां नङा राजखान्थिखौ गुबुन खोथाफोरखौ बुंनानै खालामनांगौ साफा साफा EMआ गावनि डिपार्टमेन्टआव बेसेबां खामानि मावदो बेखौ लानानैसो राजखान्थि खालाम दिनै इरिगेसननि EMआ मोनबेसे बान्दो खोखो
जौगाहोखो एग्रिकालसारनि इएमआ बेसेबां माइ दुब्लिखौ जौगाहोखो जोंनि सोलोंथाइनि इएमआ बेसेबां स्कुल कलेज बेरायखो जोंनि माने वाटार रिसोर्सनि माने माबाया इएमआ मोनबेसे जोंहा माथावरि खोखो माने हेल्थ डिपार्टमेन्टनि इएमआ बेसेबां माने केन्सार बेरामिफोरखौ खबर लाखो जोथोन लाखो बैफोरखौ खोथाखौ लानानै बिथांमोना सरकाराव माने राजनिति खालाम दिनै अरविन्द केजरिवाला दिल्लीयाव बिथाङा देरहाफिनबाय आरो बिथाङा बेखौनो बुंदों आं खामानि मावोबा भट हो आं खामानि मावाबा भट होनाङा दा बिथाङा भट बेबायदि भट बिनो गोहो गैया ओंखायनो बिटिआर सुक्तिया गाज्रि बिटिआर सुक्तिया ओरै आरो एसेबां लासिं सिं एखे सासे हाग्रामा महिलारियानो सानसे बुङो बिराद मोजां सानसे बुङो बिराद गाज्रि एसेबां लासिं सिं बर' हारिया जोङो बिराद लाजिनाय मोनदों दा बेबायदि जानो नाङा आरो एबसुखौ बुंदों आंखौ बुंदों सारेन्डार खालामबाय गारनानै फैबाय नोंलाय माथो खालामदोंमोन नोंबोथ' बिदोंमोन ना दा दिनै बिथांमोना बुंदों जे जोंनो बड'लेण्डखौ नांगौमोन अब्लालाय आन्दलनखौ खालामोन ना जोंजों बिथांमोनाबो फैनायमोनब्ला आन्दलनाव दिनै जोंनि गोरोबथाया आरो मोजां जाबावगौमोन आरो गोख्रों जाबावोमोन सोमावसारनाय समाव बुंबाय बड'लेण्ड बिनाङा बड'लेण्डआ जाया बड'लेण्ड बिनानै माने रायजो राजाफोरखौ माने खस्थ' होदों मा होदों सोमावसारनाय समाव सानसे बेलासे बिथांमोना फंसेबो पजिटिभ खोथा बुङाखिसै सोमावसारजेननाय समाव आरो दिनै गोरोबथानि समाव बिथांमोना बुंबाय जे बे गोरोबथाया मोजां नङा गिबियाव बिथांमोना बुंबाय जे जोंसो सुक्तिखौ खालामगोन आमखाखौ लानानै दाने सुक्तिया जाबाय दाना एबसुआ जेबो बै समाव बुंबाय जे एबसुआ जेबो मिथिया सुक्तिखौ जोंसो खालामगोन गोरोबथाखौ जोंसो खालामगोन दा गोरोबथाया जाना थांनायनि उनाव बुंलायबाय एबसुआसो खालामदों जों खालामाखै दा बेबायदि जों माने बे लाख लाख बर' आइ आफा रायजो राजाखौ एसेबां माने नंखाय खोथाफोरखौ बुंनानै मिसलिड खालामनाङा आंहा बेबायदि जेबो उद्देश्य गैया दिनै बेसेबांबा गोब्राब नाजानानै पुलिस मिलिटारिजों गावथार जानानै न' बां सावजानानै जिनाहारि जानानै बे हारिया बे थाखोआव फैदों दा जोंनि हारिखौ दानाया जों साफ्रोमबो बर' फिसानि खामानि जानांगोन बेबायदि सोरबाया सोरखौबा माने राजखान्थि सार्थनि थाखाय बायदिसिना खोथा बुंनानै जेबो लाब मोननाय नङा हायोबा खौसे जानांगो गावबा गावनि सार्थखौ गारनांगो आरो बिथांमोना दिनै जायफोरा 15 बोसोर गाहाम इएम जानानै जेबो मावनो हायाखै नङा होमबा जायफोरानोखि गावनि ओनसोलाव जेबो मोनसे खामानि मावनो हायाखै बिथांमोनाथ' हगारनोसो नांगौ गोदान मानसिनो दिनै एमएलए गैयालासिनो एमपि गैयालासिनो उदालगुरियाव एनआइटि बिना लाबबाय खुनु मन्त्रि सासेबो गैयामोन जोंनियाव सोमावसारग्राफोरजों बेवहाय माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बिनानै लाबोबाय गोबां जेंनाफोरा सुस्रांजाबाय दा बेबायदिबा जोंनो एमएलए मन्थ्रिखौ मानो नांगौ बिथांमोना एक्सुवेलि लाजिनाय मोन्दों दा बे लाजिनायखौ खोबथेनो दायखौ मालायनि सायाव नारहरनो नागिरदों दा नारहरना जेबो लाब गैया जोङो दिनै बड'लेण्ड बिनानै सोमावसारदों आरो जोंनि सोमावसारनाया गोदोनिफ्रायनो एखे लामायावनो थांबाय थादों बिएसि लाबाय दसे जिरायबाय आरो फैलायबाय बिटिसि लाबाय दसे जिरायबाय फैलायबाय दिनै बिटिआर लाबाय बेसेबा मोजां मोनसे गोरोबथा नमेनक्लेचारा मुङानो बेसेबा मोजांखा मोनसे रिजन जोङो नर्थ इस्टार्न रिजन होनना बुंबाथाय मोजां मोनो नङा होमबा सारा नर्थ इस्टखौ दिनै बड'लेण्डआ हारसिङैनो रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा बे मोनसे मोजां स्टेटास लानाय मोनसे गोरोबथा मोन्दों आरो बेखौ जोङो मोजां नाजालाङोबा जोंनि आलादा रायजोआ जानो बारा गोबाव गैला जोङो बेखौ खौसे मावलांबानो राजखान्थि भाबै थै होआलासिनो जिउ होआलासिनो आरो आलादा रायजोआ जानायनि लामायाव फैबाय जों बेखौ नुहुरखायो बे समाव नोंथांखौ प्रमिला ब्रह्मआ सासे आबसुनि गथ' बिथाङा उन्दै गथ' जेबो मिथिया होननानै बुंदों बेनि सायाव सारा आङो आब'खौ खुलुमो आरो आब'आ जे आंखौ दाबो उन्दै गथ' होननानै अनो बिनि थाखाय साबायखर बावो आब'आबो जिउआव गोबां खस्थ' खालामबोबाय राजनितिबो मावबोबाय दा बैसोबो जाबाय दा नंखायनो आब'नि जे इयुन जिउ बेवहाय आब'आ मोजां देहा मोनो मोजाङैनो मोजां बाखिखिनि जिउखौ मोजाङै संसार जालांनो हायो बेनि थाखाय आं अबंलावरिनियाव आर'ज गाबो आब'आ जोंनि सासे बयनिबो गोजाम सासे दैदेनगिरि दा बिनिखायनो आब'आ जे आंखौ उन्दै गथ' होननानै दाबो अनो बिनि थाखायनो आङो आब'निसिम साबायखर बावो आरो उनाव जिखिनि आं खामानि मावगोन बेवहाय जौगासार जानो थाखाय देरहासार जानो थाखाय आब'आ बोर सारस्रि हरदों आं बेखौनो आब'नि खाथियाव आर'ज गाबो सानैसो मोनसे सोंनायबाव आरो नैबे समावहाय नोंथाङा एबसुनिफ्राय सासे बारग'नाय बा आबसुनिफ्राय नोंथाङा बिबानखौ एंग्लायबाय बे समाव नोंथांनि उननि जिथु हान्थिनाय लामा बे मा जाबाय बिनि थाखाय आङो सानगासिनो दङ बेखौ फंसे बाथ्राजों बुंनाय खोथा नङा मानोना बेसेबा गोबाव आलादा रायजो एबा गुबुन गुबुन सोमावसारनाय हारिनि सोलोंथाइ जेंना बायदि जेंनाफ्राव खामानि मावबोनायनि उनाव आंहा गोबां मोन्दांथि दङ जोंनि हारिया जौगासार मोनसे हारि जानो हायो नाथाय बेवहाय माखासे खामानि मावनांगौ दङ फिसा फिसा माखासे खामानि मावनो हायोब्ला जोंनि हारिया मुलुगाव मोनसे जौगासार हारि जानो हागोन दा बे खामानिफोरखौ जोङो बर' हारिया दाबो उदाङै मावनो हायाखै मानोना जोंहा हाथियार सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय बायदिसिनायाव जों
जों बयबो बिजि जानानै दङमोन मुखुब जानानै दङमोन आरो आंबो आफादाव थानानै मोनसे रेजिमेन्टआव थानाय बायदि जाना दङमोन दा दिनै आफादनिफ्राय आजिरा मोननाय लोगो लोगो बे खोथाफोरखौ आं उदाङै साननो आरो मावनो खाबु मोनबाय दा बेनिखायनो दिनैनि उनाव जोङो रिजनेल लेभेलाव नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव जोंनि हारिखौ एसे लिंक आप खालामनानै जोंनि गासैबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगोन गोजोनखौ अराय लाखिनो थाखाय खामानि मावगोन जोंनि हारिनि फिसा फिसौ जेंनाफोरखौ सुस्रांनानै माने जेरैखि जाया हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगानो हायो बिनि थाखाय खामानि मावलांनो नाजागोन फैबाय थानाय इलेक्सनाव बिजेपिजों बेखौ बुंनो हाया बिजेपियाथ' अलरेडि एलायन्सआव दंखायो बिपिएफजों दा नंखायनो बिजेपिया मा मावगोन बेखौ जोङो बुंनो हाया बिथांमोना गुबुन आफादसो दिनै बर'नि सोमावसारनायखौ मान होनानै जोंबो बिथांमोनखौ खनले खनले खावलायदों बेखौ मान होनानै बिथांमोना दिनै गोरोब थाखो खालामबाय बियो जोंनि थाखाय जथेस्थ' मानोना जोंनि थाखाय राजनितिया गिदिर खोथा नङा जोंनि थाखाय हारि जौगानाय हारि रैखाथियासो गिदिर खोथा ओंखायनो बे खामानिखौ जे बिथांमोना मावना होबाय बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ साबायखर बावो इयुनाव बिथांमोना राजखान्थिखौ सोरजो खालामो बेखौ बिथांमोना थिग खालामगोन आरो जि मोजां जागोन हयथ' बेखौनो खालामगोन बिथांमोना दा बेनिखायनो आङो बिथांमोननि सायाव बारा गोलाव खोथा बुंनो साना जोंनिखौसो जों थिग खालामलांनांगौ इउपिपिएलनि कनफारेन्सआव 22 तारिखआव सारखौ इउपिपिएलआव जइन जागोन खोनादों सार बिनि थाखाय दाबो आंनि आखायाव प्राय 24 घन्टानि बारा सम दङ आङो मोनफ्रोमबो मिनिट सेकेन्डआव सानगासिनो दङ आं मा मावनाया मोजां आरो मा मावनाया मोजां नङा आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जि खावलायनाय फैयो बेखौ खोनासंनानै आङो थांखि लागोन थेंक इउ सार